তোর বনন সুবানা বইনো হামজাক মা তংখে কাই তোর বনন হামজাক না বইনো খাইরক মা তংখে কাই তোর বনন খাইরক না বইনো बेलेखा हामबाय सिनि ससियेल मिडिया रखनो थांनाय 31 तारिखआव कायसा बाइक दुर्घटना थैजा कायनि बर' बे बर'नो जों किसा जुबानानि बागै जों बर'नि नखरनि थांखा जेसेफारि जों जिनि अरनि जिनि पार्टीनि जारा कर्मकर्ता दंनाय बर' दै आं सह जों जत जमा फायो किसासा बर'नो जुबा फैखा जों साइमानो बर'नि जेबो साथैमानो जों हिरवै रमाया फानो जिनि हामजाकमा बर'नि थानि जेहेतु जिनि नगानानि जिनि ताकु जे थैनाय खरकनै बर'नो जों मुसारमाया फानो किसासा बर'नि जुबा जुर फाइकासों सोनो लाबाना थैमानलाय बरायलाय थैया थैमानि तो बरक बिनि जलाइबारि थांतानि कायसा बाइक एक्सिडेंट माने आउट अफ कंट्रोल लङै बाइक एक्सिडेंट थैमानि माने जागारा थैमानि तिनि हलाय सुबने बुपारामो पारा खाला बिपिन सरदार पारा कालादपा पंचायतनि ओमफ्राय बुमुं थैनायनि बुमुंखा कायसांखा रमेश त्रिपुरा आर कायसांखा बिमल त्रिपुरा बयस बसंन अपने बयस 31/25-26 रकम अनुमानिक